नायदो लोगोफोर नै आङो सानब्रै न'आव थाहैनायावनो ओरैबायदि बेसर बारि बायदि आंना बिबारा बारनानै दङ नै लोगोफोर ओरैबायदि मोजां वाव बिराद खुसि आरोना आङो बे बिबारखौ नुनानैहाय आं गैयियावसो बारखोमानानै दं आरोना बे बिबारा लोगोफोर ओमफ्राय माने आङो काटिं खालामना होआसै नालाय ओंखायनो दालाय दासा जायासै लोगोफोर जाखिनि दालाय दासा गासिबो बिबार लाजोबदों आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायफिननाय थाबाय लोगोफोर दा आंनि सनानि देरायाव सफैफिनलायबाय आरोना माब्ला जे सफैफिनगोन बेखौनो सानबाय थादोंमोन थ' दिनैसो सफैबाय आरोना आं बे हाथाइ एम्फौ जानायनि थाखायनो सानब्रैया जाहैबाय होजोङो हासबेन्डनि गामियाव हरनै ओमफ्राय होजों आंनि जोनोम गामियाव हरब्रै थानानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हाथायाथ' सागादों लोगोफोर सागानायालाय ओमफ्राय दा ओरैबायदि सान्थि मोनबाय न'आव सफैनाय लोगो लोगो ओमफ्राय जोंहा माबोरै जाखो होमबा बिमाखौसो नेनानै थाबाय थाखादोंमोन नालाय फिसालाया माब्ला सफैगोननो ओमफ्राय रेडि जानानै थाखानाय ओमफ्राय आं सफैनाय लोगो लोगो बिसोरो थांबाय आरोना लोगोफोर गामियाव सानबाय आंबो माने थाहैथ'थोंसै जिहेतु बन्द' ओमफ्राय दहायो 1थानिजों थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं सफैदों 11थासोआव सफैदों बिसोरो रेडि जानानै दंखायोमोन बिब' फंबाय आरोना लोगोफोर आङो नोंथांमोना खिन्थाखादोंमोन बिब'नि फिसाजो दंफैयो होननानै थ' बेजों थांबाय आरो ओमफ्राय फैबाय खामानि एरि मावस्रांबाय आरो माथो होनबावनो गुलाय गुजाय जानानै थायो ओमफ्राय नुदोंना लोगोफोर आलासि जानायनि मजाया आरो दंबावोसो लोगोफोर बेखिनिल' नङा दंबावोसो आङो बेखौ दहायो माने जाखां लोंखां एसे रेस्ट लानानैसो बेखौ सुदों आरोना गाबोन रानथोंसै होननानै फुङावबो गुसुद्राय जायो थ' बेखायनो आङो सुनानै दोनखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सिला सिलि सिबस्रांजोब्बाय ओमफ्राय दा आं नोंथांमोननो मोनसे शेयार खालामनो लुगैदों आंना बिबारा बारफुनानै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे उन सिगां जानानै दं नालाय माखासेया थफिनानै दं माखासेया गावलांबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनफैबाय आं सानब्रै थाहैनायावनो बेलेग नुफैलायबाय आरोना लोगोफोर दा आं नोंथांमोननो शेयार खालामनो बेखौनो सिला सिलि सिबस्रांजोब्बाय लोगोफोर साफा सुफा खालामजोब्बाय एसे स्र' मोनलायबाय आरोना बाखि आरो न'आव दंबावो न' सिंनि खामानि आरोना नायदो नै लोगोफोर आंना फिसाजोआ आंनो रेडि खालामनानै दोनदोंमोन आरोना दै लुनो होननानै फिसाजोआ लुगासिनो दङ दे सोलोंनांगौ मा सना आं बायदि बिबार गायग्रा जादे मा दे सना दे नै लोगोफोर बेबायदि बारफुनानै दङ आरोना डाबल आरोना फिसा फिसा जि समायना किउट आरोना बिबारा लोगोफोर नै जि नैबेफोरो एसे बारहां जाबाय ओमफ्राय नैबे एकदम बारफुथारबाय आरो नै दालाया जि सिन्था खालामबाय थायो आं बहाबा थांबाथाय माने टाबाव गायनाय नालाय लोगोफोर दै लुनानै होनांगौ ओमफ्राय नैबेबो बारफुबाय आराम बारफुथारदों आरोना आरो हासारफोर मोनबावबा बांसिन सेहेरा जाबावगौमोन खोमा लोगोफोर नै माने बेनिफ्राय देरसिनगौमोन खोमा आरो बिबारफ्रा जेनेबा ओमफ्राय दा आंना हासाराबो बेनो नालाय गैया अब्लाबो बारसाबबाय आरोना बिराद मोजां मोनदों लोगोफोर बिराद खिलिजोब्बाय फेंखा एरजोब्बाय आरोना खिलिजोब्बाय गासिबावबो खिलिजोब्बाय लोगोफोर हायाव गायनायमोनब्ला बिराद एरगौमोन दा टाबावनो एरदोंब्ला हायावथ' आरो सुबिदासिन बांसिन माबा एरगौमोन आरोना नै जि अन्थाव बारना दं नै लोगोफोर माबोरै नोंथांमोनजों शेयार खालामा जानो दे आङो एफा मोजां बारनायखौ नैबेलाय उन सिगां जानानै दं नालाय बेयो एसे लेट जासिगोन ओमफ्राय नै लोगोफोर जि मोजां जानानै दङ बेहा फार्स्टआवहाय नै बेबायदि रेडहां माबा अरेन्जहां बेबायदि नुयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बारथारबाय नालाय फुरा कालारा गैला आरोना बेबायदि कालाराहाय गैला येल्ल' कालार जाजोब्बाय नै जि मोजां अन्थाव बाथाव नै लोगोफोर आंहा बिबारखौ नायबानो दुखु दाहा स्रां थाङो लोगोफोर ओरैबायदि नुफैनानै ओरैबायदि मोजां मोनदों आरोना आं गैयि समाव बारखोमानानै थाबाय होननानैहाय बेनो लोगोफोर आंना बिबारा मोजां बारबाय नेक्स्टआवहाय आङो बेनिफ्राय साबसिन हामसिन खालामनो नाजागोन आरोना लोगोफोर नायदो नै बिबारा फिसाजोआ दै लुना होबायलै ओमफ्राय नै आं गाहायाव दोननो हाला लोगोफोर मानो होनबा एकदम दाउआनो जाजोबो
लोगोफोर मोनाबाय आंना फिसाजोआ गामियाव थांनानै जि थोन थोन गगा मोनदों मोनाबिलियावसो गाथोनाव दुगैनो होननानै दुगैबावदों लोगोफोरखौ लोगो मोनहैबायना ओमफ्राय दुगैफेरनो मोना रोङाबो ओमफ्राय अब्लाबो दुगैबाय आरोना खाथियाव बिब'फोरखौ थाहोनानै दुगैबाय आरो ओमफ्राय गगा मोनबाय गगाजों लोगोसे एसे गुजुहांबायबो आरोना दा मोनायाव मालिस खालामनानै होनांसिगोन बेलायथ' नै लोगोफोर माने बिलाइखौनो जाजोब्बाय आरोना रथं रथां खालामजोब्बाय खालि गोजौआव बिबारल'सै नै लोगोफोर नायनो हागोन नै बेबायदि आरो माने गावसोरो बारल'नानै मोनहासौजासिमखौ जाजोबखाथारो आरोना नै अन्थाव बाथावनो मा जाबावगोन बिलाइखौनो नै जाजोब्बाय आरो खमजर नुबाय लोगोफोर बेल' नङा नै बिलाइ बेवबो आरोना बिलाइ बेबायदि जानानै दोनजोबो मोनहासौजोबो ना बिसोरो बाल्ल' नैबे खनानियाबो आरोना नै ओमफ्राय नै गासिबो नैखौ माने बोख्लायनानै जाबाय आरो नै बेसेबां मोनहासौवो आरोना बारल'नानै जायो नालाय बेबायदिनो खालामो आरो नै बेनिखौबो बिदिनो जाजोब्बाय नै ओमफ्राय नैबे गैला बोरैबा हारसिं गोलैबाय आरोना ओमफ्राय नै नायदो रथं रथां आरो गासिबो ओमफ्राय नैबेनिखौथ' बोख्लायनानै सेस लोगोफोरनि बोख्लायखाबाय एकदम गैलानो अबस्था खाराब जाबाय नै आंना खामसालियाव दोननाया आरोना येल' कालारनि एकदम मा होनो गेवलांथारसिगोन आरोना लोगोफोर जि मोजां जानानै थादों माने आङो बे ब्लगखौ अखानायैसो बानायनाय जाबाय दे लोगोफोर अखानायैनिसो आरोना बियो माने मोनाद्रायनायखाय आङो फुल बानायजोबनो हायासै ओमफ्राय नैबेबो कालारा मोजांथार नै बेबो एरबाय आरोना लोगोफोर आंना खालमासि साबसिन जासिगोन नै गासिबो एरजोब्बाय बेवहाय नैबे हाग्रासो लोगोफोर ओमफ्राय नैबेबो एरदों आरोना सिङाव ओमफ्राय बेहाबो एरनानै दङ सिङाव मोजां जोलै मोनसिगोन आरोना आं लोगोफोर नै ओमफ्राय नोंथांमोननो आरोबाव स्राय खिन्थाफिनबावबाय आरोना माने आङो ब्लग भिडिअ लानाया मोनाबिलि जाबाय नालाय ओमफ्राय खोमसि नुदों जानांगौ ओमफ्राय आङो नै मोजाङै लाफिनबाय आरोना नै बांसिन बारबाय नै अखानायैहाय आरो ओमफ्राय नैबेथ' नै दाबो बारथाराखै बियो ओमफ्राय नायदो नै लोगोफोर बांसिन बारबाय आरोना दिनैजाय बेसर बारि बायदि नुलायथारबाय आंनि गार्डेनखौ आरोना बांसिन बारदों लोगोफोरनि बेलाय बारबावगोनसो लोगोफोरनि थिथि थाथा दंबावो नालाय बारबावगोन आरोना बियो नै समायदोंना लोगोफोर नै बिबारजों समायसिनदों आरो नै बेखौनो साबसिन मोनबाय आरोना आङो नैबावहाय दङ व्हाइट गलापमोन आरोना लोगोफोर नै गाज्रि जाबाय माला बारबाय आरोना बियो बारनानै थाबाय ओमफ्राय नै गाज्रि जालायबाय ओमफ्राय नैबावहाय दङ आरोना आंना बारनानै दङ नै लोगोफोर बेखौ दानफायनांसिगौ ओमफ्राय लोगोफोर आंना फ्रन्ट साइडनि केमेराया मा जाखो एकदम फ्लेट बोरैबा मोनसे खुवा बायदि नुयो आरोना लोगोफोर ओंखायनो आङो फ्रन्ट साइडजों भिडिअ बानायनो हायासै ओमफ्राय आं बेखौ दानफायसिगोन आरोना लोगोफोर माने होमब्ला बियो माने बारासै आरो रेड गलापमोन सिगाङावहाय आं बायनानै जेब्ला लाबोदों अब्ला बिबार बारनायमोन आरोना लोगोफोर गेट फुल बायदिसो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय आङो फ्रन्ट साइडजों भिडिअ लानो हायासै नै सिङाव बारखोमानानै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदोलाय बाय बाय बयनिसिमबो